लक्ष्मण नों आंखौ थगायदोंसो ना मायोलै ओहोलै थुनथुलि आंलाय मानो थगायलाबायनो दे नोंखौ आं जेबोखौनो थगायाखैलै आरो बे अखाफोरा आंजों खारफाबाय थाबायलै मा बुंबावनो दे आरो आं बेसे बुङो बेखौ कि आं बेखौ मोजां मोना होननानै गैया नाथाय मानियानो जेबो जोबोद अख्रा आइयाबो बेखौ लाइ होबाय नालाय दा बेखायनोसो लाफाखाबाय आरोना बेबो बा आंखौसो गेजेराव फैदोंलायनो गावखौ मोजांखौनो मोनाबा बबाव गेजेराव फैखोदे आं बिदि बुंजाला बायनो बायोलै माथो होनबावनो आरो बेखौ आं मोजांसो बुजायखादोंमोन सिगांनिफ्रायनो गावसो एकदम बोरैबा एरा जायोलै मानसियानो बेफोरबायदिखौबाथाय बायोलै आं लक्ष्मण जोंनि मुडखौसो अफ खालामजोब्बायलै बियो औलै ना एक्सिडेन्टलि बोरैबा बेबायदि जाफ्लांबाय दिनै नेक्स्ट टाइम बेबायदि जाला दे नों रागा जोंबाय थानांला दे आरो बेबायदि मानसिखौ रागा जोङा नंबाबो मा खालामदे आरो रागा जोंफ्राङोना जानला मानला बुंफैबा नंथारि खोथाखौनो एकदम सोरबा बावनोसो गोसो जादों बुग्लिनो मानसिखौनो खायसे बेबायदिनो थायो थुनथुलि अख्रा टाइपनि ना बेनो आरो अखाफोरानो बेबायदि मा मोनखोबा बे गावखौ मोजां मोना होमबाबो गावसो मोनथिसिगौ दे गावहासो दुखु मोनगोन दा गाज्रि मोनबा मोनथोंसै आरो गाज्रिखौलाय आंसो मोनगासिनो गाव एफा मोजां बुंनायावबो बुजियाबा मा खालामनांगौ दे औलै ना लक्ष्मण बांद्रायखौबा खाथेर साथेर गैयालै आंजोंबो ओमफ्राय बा लक्ष्मण मागोआ नै सफैथारसैलाय आरो औ नोंनि आखाइनि एन्थाब फिथा मोनजासिगोनलाय आंहा एबाराव ओरैनोथ' मोनजाबाय थाखायोमोन थेवबो फार्स्ट टाइम नोंनि आखाइनिफ्राय बानायनायखौ जानाय नायसै गोथावसिन मोनजागोन आरोलै नोंगौ लक्ष्मण इस गावहा माखौबा गावनि बिमानि बानायनायानो गोथावखा आरो आंथ' बारा बानायालै मानो बानाया जानांगौ दे बोथोरनि माबाखौ बोथोरावनो बानायखायाबा आंनि थाखाय बानायदोब्रा नों रावनिबो थाखाय बानायाबाबो नोंगौ नामा दे जागोन दे होमबा आंथ' हले जाब्रेनबो हानाय नों जे बानायगोन ना जायखिजाया बानायबानो जाबाय मा गोसो जायो बेखौनो आं जाफैगोन दे आरो ओमफ्राय जोंनाव दिनैबो हाफैला नों नांथ'ला दे ओरैनो माखासे टेनसन फैना फैखाबाय दा आरो बेयाव सोंलु सोंला सोंबावबा जारला जाबावगोनलाय नोंसिनाबो रागा जोंना दंना आयंआ एसे आंखो जोंनि आइनि थाखायनो रागा जोंना दं न' औ नोंसिनाबो एसे बांद्रायथारो नालाय बेखायनो बाखिथ' ओरैनो गाज्रि मोना नोंखौलाय मानो गाज्रि मोननो ना औ बेबो आरो दे अब्लाना थुनथुलि आं थांथ'नोसैलै दे होमबा दायो फन खालामबानो जाबाय आंखौ ओमफ्राय आं मानो खालामदे खालामाबो जानो हागौ ना नों खालामाबा गबाय खालामाबाबो जेबो नङा अब्लालाय बुंनाय स्टाइलफ्राथ' नायलाय औ माथो गाज्रि बुंखो दे आङो नों हरनो गोसोबा हरदो हराबा थाबानो जाबाय बा एसेबां बेबायदिना नोङो दुगाबावलै दुगा नङा दुगि देलै दे दायो हरगोन दे होमबा आङो थांथ'नोसैलै अके दे हरबानो जाबाय नै बोथोराबो सफैलायबायानो नायैनो मागो दमासियाबो सफैबाय फिथा एन्थाब माबा माबि सिथाव जानाय बोथोरा फैलायबाय ओरैनोथ' जानायबो जाखाया बोथोरनि माबाया बोथोराव जायाबानो उफाय गैया दे आरो एवलु एवला सावलु सावलाखौबो एवबाय थानाय जाया जोंहा ओरैनोथ' बे बाबु थेख्लाजों थुनथुलि आइयाबो बायनानैसो लाबोबावो बिसोरबो उलसा बादुला बादुलि जाबायना गथ'फोरा नङाबा न'आवनो बानायनो हाथारो ओरैनो अलसा नङाबालाय आंहाबो दा एसे खामानिफोरजों बेस्थ' जाना बालायलांसै अब्ला मागोनि एसे नामनि आन्था बानायसै आरो आलासिथ' इसेबां बिदि फैया अब्लाबो गामिनि साफा सानै फैयो नालाय र' गोजाननिफ्राय एसे रेडि खालामखायाबाबो जाया होनलाय थुनथुलि आइखौबो बुंखानांगोन आं आयै बहा देवानि मारिना फैलायखो आइया बुंदोंमोन आं बेरायहैदोंमोन होननानै आराम बेरायनानै नोंसिनो मेथाइबो लाबोबावबायसो आं आजा थेख्ला नोंनो अमा बेदरबो हांनानै जाहैबावदों जोंहा नोंसोरबो लाबोखादों टेनसन लानाङा बरिया खेनो आइ गावसोर जाखांना आग्लायनायखौसो लाबोखो ना माखोसै गथ'आलाय बेना साननायानो जुदाथारलै आइ नोंना मानो बिदि लाबोनांगौ दे गावनि बिमा आरो आजा थेख्लानोनो फंबाय सासे आरो गावनि बिमा सासेनोनो बिमाया सासे नङाबा सानै साथाम जायो होमबा नोंनाबो दे नोंजों बिसासबो गैयाना माथो भरसा इटस बिदि नङालै आयै आं नोंसोरनो बरिया आं जानायनि सिगां रानखानानैसो दोनखानानैसो लाबोदोंब्रा नोंसोरखौ बावो आङो ओमफ्राय लोगोआलाय माथो हाबफैयासै सोरमोन खबरबो गैया माबो गैया सोरजों बेरायो नोंलाय दंलै आयै सासे लोगो गोदान आरोना बेजों बेरायहैदों आङो लोगो गोदान माने हा सोर लोगो गोदान बेलाय मा नाम लक्ष्मी आयै लक्ष्मी आयु हा सोर बेलाय आया बुंखाबायना आं लोगो गोदान नामा बुजियालै नों लक्ष्मी ब्रा आयै लक्ष्मी ओमफ्राय नोंहाथ' बेरायनो थांबोला पिकनिक जाहैलायनाय फट'फोरबोथ' खेबगोन लाबलाय नायनि माबायदि लक्ष्मी बियो लोगो गोदान एसे नायनि माबायदि नोंसोर रंजाहैदों फट'गा केमेरायानो थाबोबायना आयै खेबनायालाय खेबदोंमोन नाथाय जों खेबबाय थानायावनो केमेरायानो गबोबायलै मा होनदों केमेरायानो गबोबाय हाब बेसे दाम गोसानिखौलाय मानो बिदि लस खालामखोसै आयै फनजोंबो खेबाखैना ओरैनो खावब्ला सिबला खेबनाय दं आरो नोंसिनाबाथाय थङालि बाङालियानो नाजाखायाहाय सयथि
항라य मोजां फट'दों सानानैसो नायनो नागिरदोंमोन दे दायो नायनोसै आं नायबाथाय सोलाबनायसो नङा खामानिफ्राबो जागोन दे आइ जागोन उनाव नायबाय थाबानो जाबाय दे थांद' खामानिया मावैदो ओरैनो थाबाय थायोलै हाब आंखौसो उल्था थिनफिनलायबाय नोङो गावहासो ओरैनो थाबाय थायो आंखौसोनो जायाहाय नोंजोंबो दे खामानिफ्रा नोंबो बे जि सोमनाया सुहैखाद' सुगोनलै दा दुगैबा सुगोन रा आङा माथो जाखो दे बिमाया आरो खामानियानो मावबाबो जोबनो नागिरा आयौ बिस्रा ओरैनोसो थाबावनाय नुयोहाय बे आइजोंबो मा जागोनलै आंनि लोगो गोदान नायनो नं लक्ष्मीखौ र' देखायगोन ना बरियासो देखायगोन आं मालाबा नोंबो मोनथिखायो माथो लक्ष्मण लक्ष्मी है साला लक्ष्मणखौ लक्ष्मी बानायथ'बायलै आङो सरिलै लक्ष्मण दाबा आइया डाइरेक्ट मोनथिबा मा रियेक्ट खालामगोन नालाय बेखायनो लोगोफोर आंनि सनामोन नै दिनैबो भिडिअ लाबोलायबाय सुंद'यैबाबो आरोना दसे समबाबो लाबोलायबाय जाबाबो जायाबाबो दसे लानानै फैदों नायनानै बोरै नांदों कमेन्टजों लोगोसे खोन्थाहरबानो जाबाय दे सनामोन अब्ला भिडिअ लोगो मोनसिगोन दे नायलांदो आरो दाबाव दे लाइक कमेन्ट होनो बावाबानो जाबाय दै मा होनदों आयं आयं बे आंनि थाइनै मेगनजों नुबोथारदों आंबो बे आंनि नुनायखौ फोथायनोनो हायाखैमोन नंगौना नङा सानदोंमोन ओमफ्राय बिदि नुनानै आं जि बोरैबा मोनबोदोंहाय आयं मानो जेबो खालामला माबाथ' मोनसे खालामदों आयं बे बांद्रायनिफ्राय बांद्राय बारनायाथ' बारबाय र' आखलफ्रानो आंथ' रायलायबा मोजाङै बुजायबा लाखाया नालाय दा आरो सासे बाबानाव थांदोंमोन बेबो बारा खाथियासै अब्लाबो मा आयं बिदि ओरैनो आखायाव आखाइ होनानै नायबाय थानो हायाना लक्ष्मणआ माथो बे थुनथुलिनिसो जालांगोन थुनथुलिया लक्ष्मणनि ओरैबाबो जि गोरा खोथा बुंदोंना नों मिन्थिगौ ना आयं गोरा खोथा बुंबालाय मा जानो आंनि फिसालाखौ जादुसो खालामखादोंबा बियो गावनि थरिना जानो हागौमोन बे थारैनो लक्ष्मणआ आंखौ मोजां मोना माया जि बायदि बुंबाय आं एथ' मोजां मोनो बिखौ आरो बे थुनथुलिनिसो फाग्ला जालांबायलै आयं बे गथ'नाव साननो रोंनाय गोहोआनो गैला आयं नों सिन्था दाखालाम थेवबो आं दङना आं थासान्दियाव बियो बिखौ लाबोनो हाया आं लाबोहोआनोबा मालाबाबो लाबोहोआ आं आयं नों जेबो टेनसन दाखालाम फ्रि था गोसोखौ बिदि बांद्राय खाब्रायना मिथिबाय आरो बिदि सिरि थाबाय थाबा बे माथो गावसो एकदम रानि बायदि जागोन आयं थुनथुलिया दानो बोरैबाखा खालामनो हो जि खालामनो गोसो नाथाय आंनि सायाव बेफोरबायदि सोलिया हाजारबाबो आंनि फिसालाया बिजों थांनो हाया मालाबाबो मिथिबाय र' बिसोरखौ बेसेबां नायबावनो आरो जि खालामनांगौ खालामबायबो नाथाय मानिथाराना माबा मोनसे गिदिर खालामाबा जाबावनाय नंला बेनोथ' आयं नाथाय मा आंथ' नायनोनो हाथारला बिसोरखौ बेफोरबायदि नायबा दोहो खामग्लिजोबो आंनि गोसो गोरबो बिखा गासिबो आयं सहायनोनो हाया आं जेबो बेफोरबायदि नोङो र'लाय आयं बांद्राय गोसोखौ लोरबां दा खालाम जेसेनो लोरबां खालामगोन नोंनि गोसोआ दुखु मोननानैनो टेनसनसो बांसिन जागोन नों साननो हानाय नङा नोंबो आबा बायदि बेखायनो एसे मोजां थान्दा दिमागजोंसो साननांगोन जों नंगौथ' र' देरहानाय बायदि मोनथारदों बे थुनथुलिया बेखायनोथ' बिनि प्लेनिंखौनो जों साक्सेस जाहोआ नोङो आंजोंल' लोगोसे थाफाबाय था गासिबो थिग जागोन आयं लक्ष्मणखौ मोननो थाखाय जेबाबो खालामगोन आङो दानिया बुंदोल' मा खालामबावनो जोङो आं बिनि बिमा जानानै जेबो बादा होबाबो लालाबा अब्लाबो आङो हार मानिया माबा मोनसे खालामथारगोन नों जेसेबां गाबदों बिनि बांसिन गाबहोगोन र' जों बिखौ नों सिन्था दाखालाम अखाफोर नंमारगौ दे आं आंनि मोजां मोननायखौ गुबुननो बेफोरबायदि हगारना होनो हाया माखासे खामानिया खालि गावनि खाफाल गाज्रिखौ दुसिनानैल' जाया जोङो बेखौ मोजांबो खालामनो ट्राइ खालामनांगोन नङाना आयं नंगौ बेखायनोथ' बुंदों गोरा जा गोसोफोरखौ दाद खालाम र' थुनथुलि नों लाजिहाय बियो लाजिनो मोखाङानो गैखाया बिहा बेखायनो बेफोरबायदि हादों आरो दुगा खोथासो बुंहरबावलायदों बियो र' जेला मोनगोन अब्लासो बुजिगोन आयै लिसाहा बहा थांनायमोनसै नै बाजै दासो एसे खामला मावना फैदोंमोन आङो बै दादिमोनहानाव हाबा बेसे खामला हाजिरा बिदि मावना जानोहाय लिसा माबा मोनसे बिजनेस सुरु खालामदोहाय बिजनेसखौबो ओरैनो जायाहाय बाजै थाखा फैसा गैयाबालाय बहा आरो सुरु खालामनोनो थाखा फैसायानो ग्लाम खारथारो बे थाखा फैसायानोथ' गोरिबबाथ' दा बुंखासै खस्थ' मोननायफोरखौ आरो फैसा थाखा थाबाबो थायाहाय बेफोरो दसेनिल' आलासि बायदि नै थाङो नै फैयो बिदिसो अब्लाबो मालाय नोंस्रा आदा दङना जोंहाथ' रावबो खामायग्राबो गैया माथो उफायबाव नोंदायाबो थाखा फैसा गैयाहाय खामायबाबो लाब गैया ओरैनो जेबो फायदायानो जायाहाय टट' सालायो हा माथो बेबो थोजोबबावासो खरसाफ्रानो जि ओंखारो बाजै बिदिनोथ' अबस्था माथो बुंनो आरो संसार होनबाथाय ओरैनो गोरलै नङा होनलाय जोंहाबो साथाम हिनजाव गोजासो जाबाय दा न'आव रावबो खामायग्रा हौवाबो गैला उफाय गैला दे आरो बिदिनो सोलिनांसिगोन जेन थेननो
आयु हामफ्राय नोंनि फिसायनि जेबो खबर गैथारा नामा इलिसा? जि गोबाव जाबाय एसेबो खबरबो लाला थैदों ना थांदों जेबो फनबो हरथारा ने। गैयाहाय बाजै अबावलाय आरो बेलाय जोंखौ बावगारखाबाय गोदोनो जेबो सोमोन्दोबो लाखिखाला माथोबाव बिबा अबहाय दं सोर मिन्थिनो ना थांना दङ। जि जारलाहाय नोंनाबो संसारा नुबानो आंहाबो दुखुसो मोनलाय लाङो दे माथो खालामबावनो खाफालनि लिरनाया बेनोखामोन खोमा नङा होनबा इलिसा? मोजाङै बिदिनो एसे एसे जुब जाब माने जाब जुब सोलिदो आरो। दे होमबालाय बाजै आंबो न'आव थांसै। औ नै आंहाबो एसे मोसौ लायनोसै नों दा गैयाना बेहाबो दा लेट जाबोगोन हास्लाबाहाय गथ'फ्राबो लेखा फरायनांगौ मानांगौ दङ बेखायनो लायबाय थाला फिसाफोराल' मोजां देरथोंसै मोजां फरायथोंसै खामानिखौ खस्थ' होला आङो फिसाफोरखौ मोजांल' फरायजानो लुगैयो आंहाबो बिमा बिफाया खस्थ' मोनबाय नालाय गथ'फ्रा जेन उनाव बेफोरबायदि खस्थ' दा मोनथोंसै आरो। नोंसिना जागोन दे बाबुमोना मालाय उनाव साख्रि लागोन बिमा बिफाखौ नायगोन बाजै टेनसन गैयाहाय। दे होमबालाय आगै आंबो थांसैहाय मोसौआ बयबो लायजोबथारबायदां आंल'सै। दे बाजै मालाबा फै साहा लोंनो जोंनाव गावहा फैथाराबो। थांगोनहाय सम जालायलाङाहाय समानो दिरुनबाबो मोनथारा माथो। दे थांगोन गावहाबोथ' फैयाना। आंनियालाय नों मिन्थिखायोआनो ओरै थांहां ओरै फैहां बिदिनो दिनसै आलासिबो जानो मोना जेरावबो थांबो मोना फैसा थाखानि थाखायनो खारबाय थानांगौ बाजै। ओमफ्राय बेलाय नोंथ' ब्लाउस सुयोमोनहाय आखाइजों खथ्थ' मोजां मोजां बेफोरखौनो सुना फानदोहाय नोङो मोजां सेल जागोनथ' माथो खथ्थ' गानसै आजिखालि मेसिन बायनो हाबावबाथ' मोजां खोथाबावमोन बाराबा फैसा बुथुमदो मेसिन बायदो गस्ला सुदो फानदो आरो फानदो बिजनेस खालामदो नोंबोनाबोथ' रोंखायो खोमा दा। रोंनायालाय रोङो अखाफोराबो रोंजोबो मालाबा बिदिनो जों बायबाय थानोबो हाया नालाय दाम बुंथारो सुना गानो आरो बिबोनांजों आंजों। सुरु खालामदावबासो रोङोहाय बेखायनो सोलोंदावनांगौबो बिजनेसफोरखौबो एसे एनैबाबो एसेनिफ्रायसो गिदिर देरलाङो नालाय। दे होमबालाय आगै थाथ'। दे बाजै सुरुखौलाय खालामनो हागौमोन नाथाय गोसोफ्रानो दासान्दि बेफोरबायदियावबो गोसा जलायलांलाना माइन्डफोरखौबो फ्रेश सान्थि नांगौ बेफोर खामानि सुरु खालामबाबो आरो फैसा थाखानिबो प्रब्लेम जायो दा बेखौ मावबा बैखौ दोनहां बेखौ मावहां बिदिजों फैसा थाखाफ्राबो थोलायलांनाय नङा खरसानियानो। न'खराव फिसाइ थाबालाय मोजां जागौमोन गोदो आंनानो जि मिस्टेक जाबाय बिनिनो साजा दिनैसिम भुगिगासिनो आङो। दा जों दाव गैया आंहा दिनै फिसाया थानायमोनबा आंनि बाबुआ बेसे मोजां जागौमोन मोजाङै आंबो फेदेरगौमोन आं खस्थ' खालामनानैबाबो बेखौ मोजां फोरोंगौमोन मोजां जोथोन लागौमोन सानसे बिमाखौ नायगौमोन नाथाय बेबो जायासै बहा थांखो आंनि फिसाया। आं मिथिगौ नों बहाबाथ' थांना दं आंनि गोसोआ बुङोबाबो सानसे नोंनि आइजों लोगो मोनखागोन नोङो। मा खालामबावनो थांसै न'आव। दिनैहाय जि मोजां सिमां नुदों आङो। सना औ सान नों बे खामानि मावग्रा लिंहरनाया दिनै फैगोननो माथो फन हरदोंमोन नोंनाव। रियेलि सान दे मोजाङानो जाबाय आंहाबो एसे हेल्प जागोन बिनिफ्राय आइमोनाबोथ' एसे हेल्प जागोन ने। औ मोजाङानो जादों ओमफ्रायथ' गथ'आ फरायाना साबसिनसो बुबाय माने फरायबा एसे बिमा बिफाफ्रा प्रब्लेम देखायो नालाय। एसे मोजांखौ नागिरखादां फ्रि थानायखौ जेन'बा ओरैनो न'आव प्रब्लेम फैसा थाखानि आरो ओरैनो दंबाय दङ ना बेफोरखौ नागिरखादोंमोन आं दा मोनबाय मोजाङानो जाबाय फैसिगोनबाथ' हामबाय। बेनोथ' आरो नोंखौ मोजां केयार लाखिथारगोन बुंखादोंमोन आङो जेबो खस्थ' होआलै। बेखायनो नोङो बिन्दास फ्रिल' था मोनथिबाय जेबो टेनसन दालाखा। गावना नुबाय अननायफ्राबो आयु नंमारगौ सान नों आंखौ थारैनो जोबोद अनमारो। माने अना जानांगौ दे आंनि बाबु बानानि बिमा जानो थांबाय दं नोङो अनखागोन ना आंलाय। औ ओमफ्राय बाबुआ दहाय रायलायनो बुंदोंमोन नोंजों दा फन हरफिनगोननो रायलायबानो जाबाय माबा माबि नांसिगौनोहाय ओमफ्राय नेक्स्ट सानदेआव नों हैदो। जागोन दे जोंहा आबा अलंबारखौबोथ' नायनांगोन ना बिनि नांगौफोरखौबो आं हैखायो दालाय। बेखौ बावा फैनो गोनांखौबो बावखाया। आइयाबो माब्लाबा फैबा मोजांमोन न'। फैगोन एबाराव नायदोल' नों खोन्थाहरखाबायना मालाबा फैसिगोनसो इयो। बेनोथ' रागा जोंना लासे मोजां मोनफिनबा आंखौ आंबो बेसेबां खुसि जागौ फिसौजो नङाबा फिसौला मोनफिननो थांगासिनो आइया। आरो मिथिगौना सान आं जा समायना फिसाजो मोननाय सिमां नुदों बेसेबा किउटखामोनलै। वाव नंगौ। बेबायदिनो सिमां बायदि जायोब्लाथ' सिमाङा मोगथाङाव जायोबा आंथ' हेपियानो डाबल जाबावगौ। नंगौना सान सानसे जागोन माने जानो थांबाय दङ। दे ओमफ्राय नों बांद्राय गसंबायबो दाथा दे दसे जिराय बिदिनो नों जेरै सुबिदा मोनो माने मोजां मोनो सुबिदा बेबायदिनो थाबानो जाबाय। औ जागोन। थाथ'लै होमबा आं मैगं लेबना हैनि आइनो दा मा जायोथाय। अमा बेदर
बेदरखौनो जानोसैना सानदिनि आं मा बेदर जानो लुबैसोदों हाब दंगौ नामा दे होमबालाय नोंनि लुबैनाय बायदिनो बानायनो थोनैसै आं आइयाथ' दिनै जाथ'लासो होन्दोंमोन थेवबो नोंनि थाखाय बानायनो होनसै आं बे बानायाबाबो आं बानायसै वाव इसेबां अनसुला फिसाय दे थेंक इउ दे थाथ' होमबा नंमारगौ मोनसे समाव अलंबारनि टाइमाव रावबो गैयामोन आंजों आरो दिनै नों आंजोंनो कन्टिनिउ थाबाय थायो न' सान आं गावखौनो लाकिबो साननानै लायो दिनै नै मागोबो फैबावनोसैसो आंहासो मागोआव एसे प्लेन बानायदोंमोन नाथाय जास्रानाय नंलादां मागोनि बहाय बेरायनो थांबावनांगौ जाखो दे आङो आलिसा मोनावसो बेरायनो थांसै खोमालै दाख्लैबो क्रिसमासाव थांबाय बिसिनाव बेरायनो सनालियाबो बेरायनो थाङाना जेरावबो खामानि गैया बेजों थाना लाब गैया आङो ओमफ्राय आब' अखाफोराबोथ' मिलाया नालाय बाजैयाबो मिलाया माथो उफायबाव र' माबा प्लेन बानायना थांसैलाय आं बरिं मोनोना ओरैनो थाबाय थानो नानि उरायना हो आदा जोंदाव आदा जोंदाव मा खबर नानि आदा जोंदाव नों बहाय दंहैयोमोन आरो दिनैसो जेरावखि गैया उफाय गैया दा न'नि मानसिफोरखौबो सानसे नङा सानसेबाबो गोसोखांखायोना दिनै आं नोंसोरनि थाखायनो फैफिनबाय ओरैनोबाथ' नोंसोर आंखौ बावखाबाय जानांगौ नाथाय आं नोंसोरखौ बावाखै आदा जोंदाव नों थारैनो फैफिनमारबाय न' मा फोथायनो हायाखै नामा नानि नै नोंदाखौ दांना नायनायदो आदा दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोनजों लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों अब्लानिया थाथ'लायदो जों थांथ'नोसैलाय आरो फैफिनसिगोनलाय दे गाबोन सनामोन बाय बाय बयनिसिमबो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय दे